गिबियावनो आङो हरकेश्वर ब्रह्म जाय बिथाङा आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि आंगो बिफा बिथांनि दिनैहाय राजुहुवा भाबै सारादु खुंनाय जादों। बे सारादुआव फैनो मोननानै आङो गावखौनो गोजोननाय मोनदों आरो हरकेश्वर ब्रह्म जाय बिथाङा उरखाव गोरा ब्रह्मनि बिफा उरखाव गोरा ब्रह्म बायदि जाय बिथांखौ जोनोम होनो हादों। मानोना उरखाव गोरा ब्रह्मआ बर' हारिनि सासे हारिखौ मोजां मोनग्रा हारि अनफावरि हारिखौ दैदेनबोनाय बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे। बिथाङा बारग' राज्य सभानि MP दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि सासे दैदेनगिरि आफादगिरि महरैबो दंमोन। दिनै फैयै फैयै बिथाङा आसामनि केबिनेट मन्त्रि जाफैदों। सासे सेनियर केबिनेट मन्त्रि बिथांनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मआ थांनाय माखासे सम सिगां रुंसारि जादोंमोन आरो बे रुंसारि जानानै दिनैहाय बिथांनि सारादु खुंनाय जादों। बे सारादुआव आं बिथांनि जिउमानि खाथियाव आंनि गोरलै गोसोनि मोनसे बिबार आं बिथांनो बावदों। बिथांनि रुंसारि जानाय जि जिउमा बे जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैयो आरो जोंनि केबिनेट मन्त्रि मानगोनां बिथां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौजों लोगोसे बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमाखौ बिथाङा जेन' सोरगोआव थानानै बोर सारस्रि हरो। जोङो उरखाव गोरा ब्रह्म बायदि सासे दैदेनगिरि जोंनि समाजाव जों मोननो हादों। आसामाव सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै जों मोननो हादों। बिथांनि मावनो लानाय हाबाफारिफ्रा जाहाथे जाफुंसारथों। बिथाङा जेन' गोलाव सम थांनानै थाथों आरो गोलाव सम बिनिखायनो थांनानै थाथों जेन' बिथाङा आरोबाव हारियाव नैबे जोंनि आसाम रायजोआव गावनि जोबोद मोनसे राफोद मोनसे दैदेननाय राफोद मोनसे सार्भिसखौ जाहाथे होनो हायो जों रायजो राजाफ्रा मोननो हायो। बिनिखायनो आङो रुंसारि बिथां हरकेश्वर ब्रह्म बिथांनि रुंसारि जानाय जिउमानिसिम आंनि मोनसे आर'जखौ आं दोनदों।